लोगोफोर आंनि संगिता बसुमतारी चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबावलायबाय। आङो दायो सेरफांगुरियाव थांनो नागिरदों लोगोफोर। आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर। भिडिअखौ सरायबो जुन्टेस करे। जों दा दादि जानो नागिरदों लोगोफोर। आं दा दादिमोनखौ लोगो मोनहैबाय। Pura रायलायनांगौब्रा आस्थिबा खोनानो नागिरा ना मामोनलाय नोंना संगिता बसुमतारी संगिता बसुमतारीयावहाय दो शेयार खालामना होदो संगिता बसुमतारी चेनेलखौहाय साबसक्राइब खालामना होबानो जाबाय ना ओमफ्राय आंहा नै दानि संगिता बसुमतारी आंहा दिनै ना ओमफ्राय न'आव बेरायबावगोन ओमफ्रायबा Finally guys, सफैमारबाय। मwnbai लोगोफोर बेनो लोगोफोर दै जिरि थाबाय। जाबायलै बोरायखाबाय जोंनि थाखाय बेयो गोदानबाबो जों दा बेरायगासिनो दं लोगोफोर। दै जिरि भादा बिराद मोजां लोगोफोर नायनोबा फैनो हागोन। सेरफांगुरि खर'बारियाव आं एसे लेस लाबाय लोगोफोर थाबायनानै मेंनायखाय। नै लोगोफोर बेसेबां मोजां गार्डेन लोगोफोर। दैसा बारनायनि जादौ सिख्ला मेगन बेस्रां जानजि बालेंआ दै मोदोद। नै दाउआ गोनदावबायबाय लोगोफोर। नै लोगोफोर दै गदों जा मोजां दै गदों। जा मानसि बेरायफैयो लोगोफोर नोंसोरबो फैनो हागोन। लोगोफोर आं दा चिकेन चावमिन जानो नागिरदों। आंनि भिडिअखौ अब्ला बेयावनो दोनथ'नाय जासिगोन। आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव। बाय बाय।